खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बरनाय जाबाय। नोंथांमोननिसिम दिनै आं गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। एसियानि मादावनो गोजामसिम 133थि दुरान कापआ दिनै बिटिआरनि क'क्राझारनि साइनि फिफा स्टेन्डार्ड फुटबल ग्राउन्डआव जागोन। मैया मोनाबिलिनि 7 रिंगायाव सिइएम प्रमद बर' बिथाङा क'क्राझार साइनि फिफा स्टेन्डार्ड ग्राउन्डखौ बेखेवबाय। खौरां मोननाय बादिब्ला दिनै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय कालचारेल इभेन्ट आरो मोनाबिलिनि 4 रिंगानिफ्राय बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव मेचखौ गेलेनाय जागोन। नोंथांमोना मबाइलाव नायनो गोसोब्ला सनि लिभ एपआव नायनो हागोन, नाथाय नोंथांमोना साबस्क्रिपसन लानो नांगोन। आरो जुदि नोंथाङा ग्राउन्डआव थांनानै लाइभ मेच नायनो सानदों अब्ला बुक माइ श' वेबसाइटजों टिकेटखौ बायनो हागोन। नोंथाङा टिकेटखौ अनलाइन बायोब्ला बे नोंथांनि इमेल आइडियाव थांगोन। नोंथाङा बे इमेल आइडिनि गाहायाव मोनसे PDF मोनगोन, बेखौ डाउनलड खालामनांगोन। बेनि सिङाव मोनसे QR कड मोनगोन, बेखौ नोंथाङा लानानै थांनांगोन। नोंथांनि एन्ट्रिया बे QR कडजोंनो जागोन। नेक्स्टआव दं मैया बाक्सा जिल्लानि मसलपुरनि अदालबारियाव BPF राजखान्थि हान्जानि CWC एबा सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि जथुमा जानानै थाङो। MP इलेक्सननि उनाव गिबि खेब BPF राजखान्थि हान्जानि जथुमा जानानै थाङो। बे जथुमायाव BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लायो आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों बिबुंथि होनाय नुनो मोनो। बिथां हाग्रामा महिलारीआ बुङोदि 2025 मायथाइनि BTC इलेक्सनाव BPF राजखान्थि हान्जाया सरकार बानायगोना रोखा होनना बुङो। बिथाङा बुङोदि BPFआ सरकार बानायनायनि उनाव गिबि खामानियानो जागोन हानि पट्टा एबा फोरमान बिलाइ राननाय आरो हानि फोरमान बिलाइखौ होनो थाखाय खामानिया गाबोननिफ्राय जागायगोन होनना बिथाङा बुङो आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTR नङा BTC इलेक्सनसो होनना बिथाङा बुङो। प्रमद बर' बिथाङा BTRनि नामखौनो लानो हाया, BTC मुंखौसो बाहायगासिनो। MP इलेक्सनाव UPPL देरहानायनि उनावबो बमा गावनो हायाखै, अमा जानो हायाखै, बेयाव माबा मोनसे खोथा दं होनना बिथाङा बुङो। बेखायनो MP इलेक्सनाव BPF दोलोआसो आनअफिसियेलि देरहादों होनना BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं APSCनि माखासे गेनाखान्थि एबा स्केमनि थाखाय गाहाय दायनिगिरि राकेश पालखौ 14 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। आसामनि दा कर्ट अफ स्पेसियेल जाजआ समबारखालि APSCनि गेनाखान्थि एबा स्केमनि थाखाय दायनिगिरिखौ गोख्रों साजा फोसावबाय। खौरांनि बादिब्ला आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि बारग' चेयारमेन राकेश पालखौ 14 बोसोरनि जेलजों लोगोसे 2 लाख रांनि जरिमाना फोसावनानै होयो। आरोबाव बारग' APSC मेम्बार्स बसन्ता कुमार दले आरो सामिदुर रहमानखौ 10 बोसोर जेलनि साजा फोसावनानै होदों। बेनि अनगायैबो 2014 मायथाइयाव एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार एबा ADOनि साख्रि लानो थाखाय गोबां लाख रां होनाय सा 29 सुबुंफोरखौ 4 बोसोरनि जेलनि साजा आरो 10,000 रांनि जरिमाना फोसावनानै होयो। मख'जाथाव बाथ्राया जाबाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि बारग' चेयारमेन राकेश पालजों बिनि सानै सोद्रोमा आरो सा 29 सुबुंफोरा 22 जुलाइ खालि कर्टनि दारै दायनिगिरि फोसावनाय जादोंमोन। दायो गाहाय दायनिगिरि APSCनि बारग' चेयारमेन राकेश पालखौ 14 बोसोरनि जेलनि साजाजों लोगोसे 2 लाख रांनि साजा फोसावबाय। नेक्स्टआव दं मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय उदखारनि थाखाय जिउ गोमानाय सुबुंफोरनि मोनसे रिपर्ट। 5 बोसोराव भारतआव बेसेबां मैदेर आरो मानसिनि गेजेराव जाथाय जाखो बेनि मोनसे रिपर्ट दिहुनदों। रिपर्टनि बादिब्ला भारतआव मैदेरनि उदखारजों सानसेयाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मख'जाथावदि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय जाथाया आसामावबो जोबोद गोबां बोसोरनिफ्रायनो आसामाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय जाथाया आसामनि मोनसे जेंना। 2019 निफ्राय 2023 मायथाइनि गेजेराव मैदेरनि उदखाराव बांसिन सुबुंफोरा जिउ गोमादों होनना खौरां मोनदों। गुबुन फारसे 2019 निफ्राय 2023 नि गेजेराव मोसा लख्रानि उदखाराव भारतआव सप्तासेयाव सासे सुबुङा जिउ गोमादों। आबहावा आरो हाग्रा बिफाना दिहुननाय रिपर्टनि बादिब्ला 2019 मायथाइयाव गासै सा 2,853 सुबुंफोरा जिउ गोमादों। बेनि उनाव 2023 मायथाइयाव 628 सुबुंफोरा मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। उरिष्या, झारखन्ड, वेस्ट बेंगल आरो आसामावनो बोसोराव बांसिन सुबुंफोरा मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमादों होनना रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नेक्स्टआव दं प्रबिन गयारिया हिर' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां देंखो सावथुननि शुटिंखौ बेखेवनानै होबाय। राज कचारनि स्ट'री स्क्रिप्टनि गेजेरजों हिर' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां देंखो सावथुननि शुटिंखौ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर प्रबिन गयारिया बेखेवनानै होबाय। बे हाबाफारियाव मसलपुर जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि सनेस्वर बर' आरो स्ट'री स्क्रिप्ट राइटार राज कचारी बिथांमोना बाहागो लायो।
सावथुनाव गाहायै फाव खालामगोन जाखांफुनाय फावखुंगुर सरजित देउरि, फावखुंग्रि ददेरा ब्रह्म आरो माखासे गोबां गोजाम महरगिरि बिथांमोना बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे सावथुननि शुटिंखौ बाक्सा जिल्लानि माखासे थावनिफोराव लानाय जादों होनना खौरां मोननाय जादों। बे देंखो सावथुनखौ सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो हिर' फिल्म प्रडाक्शनाव नुनो मोनगोन होनना खौरां मोननाय जादों। नेक्स्टआव दं आसामनि दरं जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव आब्दुल रफिकखौ मानै मोसौखौ इस्लाम धोरोमनि मोनसे फोरबो अफिका फालिथायनि मुङाव बुथारनायनि दाय लगायनाय जादों। खौरांनि बादिब्ला जायगायारि आफाद आरो खाथिनि सुबुंफोरा खारबुदिया पुलिस स्टेशनाव बेनि हेंथायै केस होदों, जेराव खारबुदिया नेताजी नगरनि थागिबि आरो खारबुदिया पुलिस स्टेशननि सिङाव थानाय जांगालपुर गामिनि थागिरि आब्दुल रफिकखौ मोसौखौ गाज्रि रोखोमै बुथारनायनि दाय होनाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला आब्दुल रफिकनि नखरा हिन्दु नखरजों गोरोबनानै थाया। बेनि अनगायैबो जाथाय जानाय जायगानि खाथि खाला हिन्दु धोरोमनि माखासे मन्दिरफोर दङ, जेरै सामी मन्दिरफोरबो दं होनना खौरां मोनदों। बेनि गेजेरावनो जाथायखौ पुलिसा केस रेजिस्टार खालामबाय आरो दायनिगिरि आब्दुल रफिकखौ भायलेन्स अफ द प्रिभेन्सन अफ केटल एक्टनि सिङाव थासारिखौ गुबुंले खालामनायनि दायाव पुलिसा खायो। बे जाथाया जांगालपुर गामिनि हिन्दु समाजखौ सोमोनांहोदों। नेक्स्टआव दं सासे उन्दै हिनजावसानि बुथारनायनि दायाव सासे सेंग्राखौ मैया समबाराव पुलिसा हमदोंमोन। पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नागिरनायाव पुलिसा बिनि सायाव गुलि गावनो गोनां जायो। दायनिगिरि गावजानाय सेंग्रानि सिनायथिखौ राहुल हुसेन होनना सिनायथिनाय जायो। बे जाथायनि उनाव फुंनि 5:30 रिंगासोआव गुलि नांनायनि थाखाय गुवाहाटि मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। खौरांनि बादिब्ला कामरुप पुलिसा राहुलखौ हाजोआव सासे उन्दै हिनजावसानि बुथारनायनि दायाव एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बुथारजानाय उन्दै हिनजावसानि गोथै देहाखौ बक्ता भलाबारि लामानि सिङाव मोनसे कालभार्टनि सिङाव गोजावना थानाय हालोदाव बोखांनो मोनदोंमोन। नेक्स्टआव दं दासिमबो रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहाया सोलिगासिनो। बे दावहायाव दासिम गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय। दावहाया दासिमबो जोबनायनि लामायाव फैयाखै। भारतनि सासे लाइमोना रासिया इउक्रेन दावहायाव रासियान आर्मिनिफ्राय जानानै दावहा नांनानै जिउ खहा जादों। बिथांखौ हारियानानि होनना मोनथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला रासियानि जानानै दावहायाव ओंखारनाय हारियानानि लाइमोन रबिमना इउक्रेननि गुलियाव जिउ खहा जायो। व्लादिमिर पुतिननि दैदेननाय रासिया हादराव साख्रि नागिरनानै बिथाङा रासियाव थांदोंमोन, नाथाय हारियानानि लाइमोन रबिमना रासियानि आर्मि महरै दावहायाव ओंखारनायाव इउक्रेननि गुलियाव जिउ खहा जायो। खौरां मोननाय बादिब्ला दासिम गोबां भारतनि लाइमोनफोरा रासियानि जानानै दावहा जुजिगासिनो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा रासियाखौ मदद होनायनि बाथ्राबो फोसावदोंमोन, नाथाय रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय गिथावना दावहाया दासिमबो सोलिगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।